हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर जोर बरनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों मोनब्रै गाहाय गाहाय खौरांफोर। हादराव थानाय नंलिया मेट्रिक, हायार सेकेन्डारि आरो एमफिल बायदि आनजाद। फैगौ समबाराव भारतनाङै बन्द फोसावनाय जादों। 24 अक्ट'बराव आसामाव जागोन टेट आनजाद। 2019 मायथाइयाव खुंजानाय एपिडिसिएलनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। गोदानै खुंफिननाय जागोन फोरमायबाय गिबि मन्थ्रि बिथाङा। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। 2022 मायथाइनिफ्राय हादराव थानाय नंला मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि फाइनेल आनजाद। हादरनि सोलोंथाइ बिफानाव थिसननाय जागोन गोदान सोलोंथाइ खान्थि आरो बे सोलोंथाइ खान्थि बायदिनो थागोन। थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिम जागोन गुदि फरायसालिनि सोलोंथाइ। थाखो 6 निफ्राय थाखो 8 सिम आयदाफारि सोलोंथाइ थामहिनबा गेजेर फरायसालि। थाखो 9 निफ्राय थाखो 11 सिम जागोन गोजौ फरायसालि। बेबायदिनो थाखो 12 निफ्राय जागोन डिग्री लेभेलनि थाखो थामहिनबा टिडिसिआ जागोन 4 बोसोरनि थाखाय। आरो बे फरायफारिनि फर्मुलाया जागोन 5+3+3+4 आरो थाखो 5 सिम फरायसाया बिमा रावजों फरायनो मोननायनि खाबु थागोन। फारसेथिंजाय एमफिल बायदि डिग्रीखौबो खोमोरनाय जासिगोन। हादराव फैगौ 27 सेप्तेम्बराव भारतनाङै बन्द फोसावनाय जादों आरो बे बन्दखौ फोसावदों हादरनि आबादारि आफादा। हादरनि गासै 40टा आबादारि आफादा जयै बे बन्दखौ फोसावनाय जादों। मदि सरकारा आबादारि बिथांमोननि सायाव होनाय मोनथाम आबादारि आयेननि सायाव बिथांमोना हेंथा फोसावदों। बेखायनो मदि सरकारा दि आबादारिनि हेंथा बे खोथाखौ बिथांमोना दिन्थिनानै होदों। हादराव कर'नानि सिगांनिफ्रायनो बे जांख्रिखांनाया सोलिगासिनो दङमोन। मोनसे समाव बेसेबा गिथाव महराव नुनो मोननायबो जादोंमोन। नाथाय कर'ना बेरामनि जेथिंबो बांबोनायलाय थाद'नो गोनां जादोंमोन। नाथाय दा बेरामा एसे सेंबोनायलाय फिन बन्द फोसावनायखौ नुनो मोनदों। 2019 मायथाइयाव जानाय एपिडिसिएलनि आनजादखौ दाननाय जाबाय आरो दा गोदानै खुंफुंनाय जागोन फोरमायबाय गिबि मन्थ्रि बिथाङा। थांनाय आनजादाव गासै 278 सा बिजाथिया बे आनजादखौ लिरदोंमोन। जुदि नोंथाङाबो आसामनि मोब्लिब बिफान थामहिनबा एपिडिसिएलजों खुंजानाय बे आनजादखौ लिरदोंमोनब्ला बे जागोन नोंथांनि थाखाय गाज्रि खौरां। सोंथि बिलाइनि माखासे जेंनानि थाखाय बेनि आनजादा गाज्रि महर मोनदोंमोन आरो गिबि मन्थ्रि बिथांनि नायदिं आफादा बेनि सायाव नायबिजिरनानै जाथायनि आबुं बिजिरनायाव दा बे आनजादखौ गोदानै खुंफिननाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा मोनथिनो होदों। देग्लायनि जानो गोनां टेट आनजादा फैगौ 24 अक्ट'बराव जागोन। बेनि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि जोबथा खालारमोन बियो दङमोन 25 सेप्तेम्बरसिम। आरो बे आनजादा जागोन एलपि आरो इउपि लेभेलनि थाखाय। फैगौ 10 अक्ट'बर खालाराव नोंथांमोना मोननो हागोन बेनि एडमिट कार्ड। आरो बे 2021 मायथाइनि टेट आनजादा खुंफुंनाय जागोन अक्ट'बर दाननि 24 खालार खालि। स' बेनि थाखाय साखाफारा जानानै थानांगोन। मानोना जुदि बे आनजादाव उथ्रिसार जानो हायोब्ला बे बोसोरावनो साख्रिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन।